15 आगस्ट 2022 इं खालार समबार बै साना मा नोंथांमोना मिथिना लादो। थारैनो भारत हादरनि उदांस्रि जानाया 75 बोसोर आबुं जागोन 2022 इं मायथाइनि 15 आगस्ट अदेबानि फैगौ समबार खालि। बे सानखौ अमृत महोत्सव मुं होनानै भारत सरकारा प्लेटिनाम जुबुलि खुंनो सानथामनि हाबाफारि लादों। बे फालिथायखौ भारत हादरनि गासै नोगोर सहर फसंथानफोर आरो नखरारिफोरखौ मोनथाम गाबनि फिरफिला बिरहोनानै फालिफानो थाखाय भारत सरकारा बिथोन हरदों। बेजोंनो लोब्बा लाखिनानै दिनै धेकियाजुलि हालामनि आयनाजुलि बर' गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि लोगोसे फरायसालिनि सामलायगिरिफोर आरो गासै फरायसाफोरखौ लानानै हानजा सुरनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारिनि गेजेरजों गाहाय फोरोंगिरि सुबोध बसुमतारी बिथाङा गावसोरनि फरायसालिनि सोलोंथाइ खान्थिखौ जौगालांहोनो खावलायनायजों लोगोसे गावसोरनि जायगायाव जौगानो हायै गोग्लैसोनाय जायगा, लामा सामानि सुबिदा गैया, दालां गैया आरो मोब्लिब गोहोनिबो सुबिदा गैया होननानै बुंथिदों आरो बेफोर सुबिदाखौ सरकारा थाबैनो खालामना होनांगौ होनना सरकारनिसिम दाबि दिखांदों। देग्लाय भारत सरकारा देग्लायनि बे उदांस्रि सानखौ अमृत महोत्सव हिसाबै सानथामनि हाबाफारिजों खुंनो लादों आरो बेवहाय नखर नखर गासैबो भारत संबिधानखौ मान होनानै फिरफिला दिखांनो थाखाय रायजो राजाखौ खावलायदों। बे हिसाबैनो दिनै सनितपुर जिल्लानि धेकियाजुलि सोलोंथाइ खोन्दोनि सिङाव आयनाजुलि गुदि फरायसालिया हानजा सुरनाय हाबाफारि लादों। बेनिखायनो दिनैनि हानजा सुरनाय हाबाफारियाव जोंनि आफादगिरिजों लोगोसे रायजो राजा आरो गथ' गथायखौ लानानै दिनै सांग्रांथि लाबोहोनो थाखाय खावलायनाय जादों आरो बे खावलायनाय बादियैनो दिनै आयनाजुलि गुदि फरायसालिनि बेन्दोङाव थानाय गासैबो रायजो राजाखौ बाहागो लानो थाखाय बयखौबो खावलायदों आरो बे उदांस्रि सानखौ मोजां फालिलांनो थाखाय खावलायनो थाखाय सांग्रां खालामनो थाखाय बयखौबो खावलायनाय जादों। नोंथाङा बे हग्राजुलि एरियायाव सोलोंथाइया माबायदि जाना दं होननानै मिथियो? बे ओनसोलाव सोलोंथाइनि हारा जोबोद खम। बेनिखायनो बयबो सोलोंथाइनि फारसे एसे नोजोर होनाया गाहाम। बिमा बिफाजों लोगोसे गासैबो गारजेनफ्रा गथ' गथायखौ मोजां नोजोर लाखिनानै फोरोंथाइ होनो थाखाय आं खावलायो। मानोना बे ओनसोलाव गोग्लैसोनाय जेरैबो लामा सामानिबो हान्था मेलानि थाखाय गाज्रि, जाय कारेन्टनिबो एबा कारेन्टनि बेबस्था गैया, लामा सामायावबो बिदिनो बेबस्था गैया, दालां गैया, फारफ्रोमनिफ्रायबो उसुबिदायाव गोग्लैनानै दं। बेनिखायनो गासैबो रायजो राजाखौ खौसे जानानै बे बिफानारिनिफ्राय बिख'नानै जोंनि ओनसोलखौ जौगाखांहोनो थाखाय आं गुरै खावलायो।